Single boy, good morning bahasa Indana. Good morning. Ma kabar? Oh. Profile सोलायबाय नामा सिंगेला? मा खबरलै बाजै होनदों? खबरा दंथ'यो मोजाङैनो। नोंनालाय मारै दं? प्रफाइल सोलायबाय आरोना आंहा सोरबा सानबावलायदोंमोन। আমি ভালো আছে लै बाजै होनदों। मोजाङैनो दं आरोना अके ओमफ्राय जोंहा एम सारि ब्रादारा वान लाइक दा होनबाय आरोना थेंक इउ एम ब्रादार ओमफ्राय जोंहा एम बिया मिनिबाय ओमफ्राय सुनीला हाय डियार फ्रेंड्स बोला हाय फ्रेंड्स सुनील कैसे हो एम बिया जोंहा लाइक दा होनबाय थेंक इउ अमिता हेलो होनबाय आरोना हेलो सिंगेल गैया आंनि निउ बाइक बाजै होनदों आरोना बियो बाजै होनबाय आदसा निउ बाइक निउ लाबाय आरोना ओंखायनोथ' प्रफाइलाव होलायथारबाय आरो माला बायखोब्रा सिंगेला गै मोजांथारलाय गोदान खोल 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 नुलायदोंथ' आरो ओमफ्राय अमितआ नों मा खालामदों बिके होनदों आरोना आं जेबो खालामाखै अमित सिंगेला गैया लाइक दानदे बिमा होनबाय आरोना अके सिंगेल बिफा आगै प्रिन्सआ जोंहा हाय होनबाय हाय सिंगेला गैया बाजै होनदों आरोना खोल खोलथार माथो बाइक गोदाना ओमफ्राय जोंहा सौमित जिदा मांखो आई एम इंडिया बोला इंडिया से है ओके आफिक माजी कहाँ से हो आप बोला मैं असम से हूँ माय नेम योर ओमफ्राय जोंहा एमा मानखो सिस्टार डिउटिनि थाखायनो बारा सोलाबा दाना होनदों डिउटिनि थाखायनो बारा सोलाबा आरोना डिउटि थाबाथ' सोलाबखानाय नङा जेबो नङा दे एम ब्रादार ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया नंगौ आरो बाजै होनदों आरोना नोंथारगौ नामाब्रा सिंगेला गै नैया मार नामा नैया ओमफ्राय जोंहा सुपार फैदों आरोना नानि जालायबावो आरोना सुपाराबो जोंना नानि गुड मर्निं बारना गुड मर्निं आंथ' नामल'सो होनगोन दे होनदो सुपारा जोंहा लाइक होबाय दे होनदो दे थेंक इउ ओमफ्राय बनजामिन हाय आई एम फ्रम मिजोराम बोला ओके आप मिजोराम से है कौन कौन है गाइस लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन करो ओमफ्राय जोंहा सन्जीबा हेलो आप where are you from okay I am from Assam सन्जीब ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया औलै बाजै आंलाय नोंखौ माथो थगायनो दे आदसा थगायाखै आरोना नोंमारगौ आरो खोल खोलथार दे गोदानथार माथो होमबा माला लाखोब्रा सिंगेला गै ओमफ्राय जोंहा एमा मानखो गाज्रि फैबा आदसा फरायनाङा बिदिनो हाइट खालाम होनदों आरोना फरायफ्रांला लाङो बोरैबा फरायनायावनो ओमफ्राय आई एम फ्रम दार्जिलिं अके सन्जीब रय ओमफ्राय जोंहा एस डिया गैया नै फैलाय
फैलाय आंना आब' होनदाना फैलायबाय आंना आब' अके एसडि आगै सुपारा जा हाय नानि होनबा माथो होननांगौ ना बाजै होननांगौ होनदो बाजैखौनो होनदो दे नोंबो सुपार ओमफ्राय जोंहा फैसालि आहा इन्डिया बोला है अके सिंगेल आगैया आंनाव मोनहैयाखै आंनाव मोनहैयाखै बाइकआसो न'आव दं फैयो बाजै होनदों आरोना मोनहैयाखै आं न'आव मोनहैयाखै ओमफ्राय बाइकआसो न'आव दं बियो बाजै होनदो नों न'आव मोनफैयाखै आरो ओमफ्राय बाइकआ न'आव दं बोरैथो मोनखै नोङो पिक्सारखौलाय सिंगेल आगै बोरै मोनखो पिक्सारखौ Lazarus, I am from Meghalaya बोला है ओके आप मेघालया से है ओके ओमफ्राय जोंहा सुपारा बहा बाजै लिरनाय नुखो नानि मेगनाबो जारलाहाय होनबा माथो होननांगौ ना आबै होननांगौ होनदों आदसा ना आबै होननांगौ होनदों आबैसो लिरदोंमोन आरोना जारला दे ओमफ्राय जोंहा सुपारा बहा बाजै लिरनाय नुखो होनबाय आरोना एसडि आगैया मा होनखो नापालु मानो खुना दोन नेपाल नापाकुल मानो खुना दोन गान मोजां नुवाखै आब' होनदों नापाकुल माने नापाकुला मा गन्थंनि सना ना मा नापाकुल गन्थंनि सना ना मा जाखोब्रा एसडि आगै ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो मामिया हरदोंरा बाजै वाट्सएपआव होनदो आदसा नोंनि मामिया हरदों आरोना वाट्सएपआव मोजां दे होमबालाय सालायनो लुबैयाखै नामाब्रा नोङो न'आव फैगोन नामा मालाबा होमबा न'आव फैबासो सालायनो मोनगोन ना नोङो ओमफ्राय जोंहा सुपारा नोंगौ उन्दै दे खौलाय बोरै गेदेर सोमोन्दो लानो दे आं होनना बुंदो आरोना मा आङो आंनिफ्राय देरसिनानो जा दुइसिनानो जा सोमोन्दो थब सोमोन्दो लालाबाया आङो सोरबा सोमोन्दो लाजानो बायोना बेखायनो सोमोन्दो लाया आङो देरसिनबाबो नामसो खारियो आङो थाबनो ओमफ्राय जोंहा सानहिमा हेलौ बोला है हेलौ ओमफ्राय जोंहा फोथाया मा होनखो टु लाइक दिस बोला टु लाइक दिस थेंक इउ ओमफ्राय एसडिया मा होनखो लै आब' होनदों आरोना आदसा आं गानखायानो ओमफ्राय दं आरोना गुदुङा गन्थङावलाय गुदुं दं ओमफ्राय सानहिमाया जोंहा मा अके भाइ फोथाया जोंहा मा होनखो आं सोर जाखो होनदो फोथाय खेबस' अके सोर जाखोलै फोथाय खेबस'आ आं सोर जाखो होनदों आरोना सोर जाखोब्रा ओमफ्राय जोंहा सिंगेला आंबो 12 जानुवारियाव थांगोन बाजै टिकेट बुकिं खालामबाय होनदों आदसा जानुवारि 12 थारिखआव आरोना अके न'आव फैगोन आरो अके शुभमा भेरि हेपि कुल मर्निं बोला अके शुभम हेपि मर्निं कुल शुभम भाइ कल ओके बिजया जोंहा मा होनखो हाय बोला गुड मर्निं बिजय ओमफ्राय रिद्धि रानि नायखुमाबाय आरोना अके एसे सुबके से देखा है फोथाया जोंहा हाय होनबाय आरोना हाय फोथाय खेबस' सोर जाखो बिजया लाइक दान बोला थेंक इउ बिजय गपाल अके सुपारा जोंहा मा होनखो आं अन लिरना हरगोन दे खामानियावनो हास्लाबा जादों दे जेबो नङा दे सुपार खामानि बिजिबा जेबो नङा दे अन लिरना हरगोन आरोना अके जायो दे ओमफ्राय जोंहा एमडिया हाय होनबाय आरोना अस्सलाम वालेकुम बोला है अस्सलाम वालेकुम एमडी
ओमफ्राय जा फोथाया सिरि सिरि मोथो महरा नोंनि गोसोआ आं होनना मिनिदों आरोना सिरि मोथो सोर जाखोब्रा ओमफ्राय फोथाया आदसा बिखे खेवट होनना मिनिदों आरोना नोंसो फोथाय खेबसुआ अके ओमफ्राय जा सुबुङा मा होनखो अभी मौसम कैसा है बोहा बोला मौसम कैसा है बोहा बोला मौसम मतलब अच्छा ही है ज़्यादा गर्म नहीं है और ज़्यादा ठंडा भी नहीं है शुभम इधर ओमफ्राय जोंहा सिंगेला वान मान्थ थाना फैफिनगोन लै बाजै होनदो आदसा 1 मान्थ थागोन आरोना ओमफ्राय मनजया जोंहा मा होनखो बबेनि जाखो पावाराव हाबग्राखाय 15 इयार्सनि बादि नुदों होनदों अके फ्लावाराव हाबलायनाङाहाय बिदिनो नुखायो मनजय आगै फ्लावाराव हाबलाया हाबगोन मा होनो सानखासिगोन ना हाबदों होननानै होनदों नुद्रायादां 14 इयार्सनि बायदि मनजय आगै ओमफ्राय जोंहा फोथाया मा होनखो मेसेन्जाराव SMS हरबाबो हरफिन सुनिया होनना मिनिदो आदसा हराखैदां नोङो फोथाय माथो आङो मेसेन्जार मालाबा नायोलाय दा नायनो आं र' थगायदोंसोदां फोथायाबो ओमफ्राय जोंहा रिदा रानिया अबेनि होनदों आरोना आदसा आङो मा होनो आसामनि बङाइगाव थायो आं ओमफ्राय जोंहा एमडिया मा होनखो व्हाट इज योर नेम होनना सोंदों आरोना अके माय नेम मतलब बिश्वकबि बसुमतारी मेरा नाम लाजारुसा मा होनखो बर' एन्ड राभा लुक लाइक अच्छा बिउटिफुल जास्ट एस गार' प्रशांत आजा मान के नमस्ते जी बोला नमस्ते जय श्री राम बोला है जय श्री राम सिंगेला अन आरोना अके सुपाराबो जा अन सिंगेला जा मांगो न'आव थांबाबो गोदाव सोराव मोनबाय थायोलै बाजै होनदों आरोना गोदाव सोराव मोनगोनथ' आरो न'आव थायाबा मा होनो न'आव फैबा गोदाव सोराव मोनो बिदिनो सुपारागै माबा सरि सिंगेलागै जा सुपारा अन आरोना ओमफ्राय आंनि सना वाइटि निउ फ्रेन्ड जयेन मी प्लिज फिन बोला अके आंना माथो इयाव नांथालायनानैसो दं नामा जाखोब्रा आदसा आंनि गोसोआव वाइटिनि बोला निउ फ्रेन्ड जयेन मी आदसा गल जालायदों माथो आंनालाय सुबुमा भेरि कल्ड वाटार हियार अके एस डिया मानगे सरि मा ओंख्रि जाखो आब' होनदों ओंखाम जाथ'वाखैनो आगै संथ'बावाखैनो एस डि आगै ओमफ्राय जोंहा गोसोम जोमैया लाइक दानदों आरोना गोसोम जोमैया जोंहा मिनिबाय आरोना सोरनि जालायखोलाय गोसोम जोमैया सिंगेल आगै अन ओमफ्राय जोंहा जुलि मा होनखो हाय बोला हाय ओमफ्राय मिस्टार इण्डियाया हाय डार्लिं हाउ आर इउ होनदों आरोना हाय डार्लिं आइ एम फाइन होनदों आरो ओमफ्राय जोंहा जुलिया मा होनखो हाउ आर इउ सिस्टार बोला ओके मैं ठीक हूँ जुलि आप बोलो आप कैसे हो ओमफ्राय जोंहा फिलिका देब बर्मा हाय आइ एम आदसा फिलिका बोला ओके सिंगेला आदसा अ माय गड मानिबा बेगत मा होनखो बेगत ना बाजै बेस्थ' ना मा जाखोब्रा आदसा अ माय गड मानिबा बेगथ' ना बाजै हाहा मा जाखोब्रा बेलाय सिंगेल आगै बेगथ'
बुजियासै दे आङो हायनास्रि आगै गुड मर्निं आब' होनदों ना गुड मर्निं हायना आगै ओमफ्राय जोंहा सुबुमा आसाम का सबसे फेमास मंदिर शुभम फेमास मंदिर मुझे नहीं पता अंदे आइनास्रि आगे लाइक देन बेरना ओके थेंक यू आगै गोसोमा जोंहा मा होनखो एमआर इण्डिया होननानै मिनिहरदों जोंहा गोसोम जोमैया ओमफ्राय जोंहा रेडिया मा होनखो अबेनि मोनलाय होनना बुंदों आरो ना हो अबेनि मोनलाय होनबाय आङो मा होनो बङाइगाव ओमफ्राय जोंहा डेभिड टिचारा लाइक दान बोला थेंक इउ टिचार सिंगेल गया अच्छा होननानै नायबाय आरो ना ओमफ्राय टिचारा जा सुति बोला ओके सुति बिउटिफुल टिचार हाथ दिया है ओके मैंने ले लिया थैंक यू गुड मर्निं डियार बोला गुड मर्निं टिचार ओमफ्राय जाहायना गैया मा ओंख्रि संखो आब' होनदों ओंख्रिखौ संथ'वाखै आगै माबा बहलसो जागोन आरो ना ओंख्रिया ओमफ्राय जोंहा देब टिचारा मा होनखो कैसे हो बोला मैं अच्छी हूँ टिचार आप बताओ आप कैसे हो सिंगेला आदसा होनना नायखुमाबाय आरो ना हायना गैया जोंहा गल गल होनदों आंनासो गल गिदिंबाय नामाब्रा हायना आगै ओमफ्राय जोंहा देब टिचारा खाना हुआ क्या बोला खाना नहीं हुआ है अभी मतलब नहीं बनाया टिचार बाद थोड़ी देर बाद मतलब बना के खाऊंगी ओमफ्राय जोंहा गोसोम जोमैया बहा आंनि गोसोआलाय होनना मिनिदों आरो ना गोसोम जोमै बहा आंनि गोसोआ सोर जालायखोब्रा गोसोमा ओमफ्राय जोंहा एसडि आगैया दाबो होनदों जोंहा औ हायना आगैया आङो खामानि मावदों आब' होनदों अ दे माव हायना आगै Anjal you na hi I have a great day okay baca गोसोम जोमैया cute ha ha मिनिदों अ नोंनि साना बेबो अके ओमफ्राय जोंहा सिंगेला अनलाइन बोला सिंगेल ने लाजारुसा Madam, please, I have work. Bye bye. Oh, Lazarus. Okay, bye bye. मा गल गल जाखोब्रा आं माथो नेटानो बुरजा दंथारोमोनलाय नांथाबावबायसो ओके लाजारुस बाय बाय ओमफ्राय जोंहा सुबुमा दीदी आपने मेरा कमेंट नहीं पढ़ा है बोला अच्छा पढ़ लिया तो मैंने शुभम भाई ओमफ्राय सिंगेला गैया बिके बाजै होनना मिनिदों आरो ना अ सिंगेला गै मा जाखो मिनिनो ओंखारगोन ना मा होनदो हायनास्रि आगैया अन आरो ना अके वीरेंद्र नमस्ते बोला नमस्ते वीरेंद्र शुभमा दीदी बाय बाय बोला है ओके शुभम भाई बाय बाय रुपीस ओके गुड मर्निं बोला है गुड मर्निं ओमफ्राय जोंहा बिकास मा होनखो बाजै लाइक होबाय होनबाय थेंक इउ बिकास आगै हायना आगै अन थेंक इउ एसडिया मा होनखो आं थांसै आब' दिनै बारा इन्टारेस्ट गैया माथो कमेन्टफ्रा होनदों कमेन्टफ्रासो इन्टारेस्ट गैया आरोना दे एसडि आगै ओमफ्राय जोंहा प्रसान्तआ मा होनखो गुड मर्निं बेरना गुड मर्निं ओमफ्राय प्रशांत कोट तुम्हार खोर मोर मतलब अभी मैं बङाइगाव में हूँ प्रशांत ओमफ्राय जोंहा सिंगेला बिके बिमा आं मा एसे जाम्बिलै सरि बिके बिमा नों मा एसे जाम्बिलै खाफाल बुबाय आरो ओरै मा जालायखोब्रा सिंगेलागै जाम्बियानोथ' जाबायलै सिंगेलागै माबा जाबोलायबाय नामाब्रा मिनिनो ओंखारबाय दे नोंजोंनो सिंगेलागै नों मबाइला मिनिनायखौ मिनिनो ओंखारफाबाय ओमफ्राय जोंहा गोसोमा मा होनखो रुलिं मिलनि गोजोन फुरिनि होनदो होनना मिनिदो आरोना औ बिदिनो होननांसिगोन माथोबाव आरोना गोसोम जोमै
ओमफ्राय सिंगेल आगे अन आरोना अके जेबिया जा गुड मर्निं फ्रेन्ड्स ना मर्निं फ्रेन्ड्स जेबि ओमफ्राय जा सुलिया मा होनखो आब' अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो होदो दे नोंनि साबस्क्राइबारखौ होनदों सोर सोर दं नैबे अनसुलि लाइफ ना लिभ अके इसको सापर्ट खालामदो दे सनाफोर सोर सोर दं अनसुलिजों लोगो जादो दे कौन है गाइस मेरे लिस्ट स्क्रीन में अनसुलि से मतलब जॉइन हो जाओ अगर कोई नया आया है तो सोरबा गोदान फैदोंब्ला जॉइन जादो दे अनसुलिजों ओमफ्राय जोंहा कुमारा आप कैसे हो बोला अच्छा मैं अच्छी हूँ कुमार आप कैसे हो बोलो मा होनो अनसुलि नैबे फिनाव दोननायजों जइन जानो हागोन जइन गैयाबा साम राना हाय बोला हाय ओमफ्राय जोंहा फुलमुतिया हाय आब' होनदों आरोना हाय आगै फुलमुति ओमफ्राय जोंहा 786 गेमारा हाय होनबाय आरोना हाय ओमफ्राय Anjal, you, how are you today? ओमफ्राय 786 हाय होनबाय आरोना सिंगेल आगे मा होनखो बाजै बिखे आं अन दं दे कमेन्ट लिरनो दोंलै बाल होनदों थोद मा बालाबायनांगौ जाखो दासो एलबि होहांनायावनोलाय आखाइ गबाव लागोन होनबा जेबायाव लानोसै होनबा नोङो कमेन्ट लिराबा आखाइखौ पकेटाव लानोसै नोङो होनबा फैसा खन'बाय थानोसै नामा सिंगेल आगै ओमफ्राय गोसोम जोमाया मा होनखो फुलमुथि होनना मिनिहरबाय नै माने फुलमुथि होनना मिनिहरबाय नै गोसोम जोमाया ओमफ्राय जोंहा फुलमुथिया मा ओंख्रि जानाय फुङाव आब' होनदों ओंखाम फुङाव जाया आगै जायाखैनो आरो ओमफ्राय सानसुनिखौबो संथ'वाखै अके लाभ इउ फुलमुथिया मा होनखो जा गोसोम माखौ मिनिखो होनदों माखौ मिनिखोथाय होनदों दिदोमा गुड मर्निं सना होनदों आरोना गुड मर्निं दिदोम गुमै मा खबर बिकासआ जयेन बोला बिकास ने सिंगेला अन सेप्टेम्बर मी होनदो अन सेप्टेम्बर मी अन सेप्टेम्बर नामा माइस नाम माइस नाम मा नामलै गुड मर्निं बोला है ओके मर्निं निर्मलाबो बिउटिफुल बोला थेंक इउ अपी ट्रिपासा गुड मर्निं बोला ओके मर्निं ओमफ्राय जोंहा सहाना अके सिंगेला मा होनगोन नोङो कमेन्ट फरायनायखौ मिनिनो ओंखारदोंलै मिनिथावथाव जायो दायना जागोन ओमफ्राय जोंहा अनसुलिया मा होनगोन थेंक इउ आब' सना होनना बुंबाय आरोना बिकासआ ब्लु हो बाजै होनदों आरोना थांखो हेलो गाइस कौन है मेरे स्क्रीन में ब्लु थांखो आन्दायलायबायसो ब्लु होबा जेनेबा होबाय दे सिंगेला गैया अ माइ गड मानिबा थैगोनलै बेगर ना मा जाखोब्रा बेलाय बेगर मा होनखो बेखौनो बुजियाखैलै थैगोनलै नोंजोंबो बाजै हा होनदों बेगर अ माइ गड मानिबा बेगर थैगोनलै नोंजोंबो बाजै होनना मिनदों आरोना आदसा माया मानि बेगरब्रा मिनिनोसो ओंखारफाबाय दे नोंजोंनो सिंगेलागै सुरमानिया गुड मर्निंग आप बोडो है क्या बोला मर्निं मैं बोडो हूँ बिकासआ हाय अनसुलि होनना बुंबाय नै बिकासआ ओमफ्राय जोंहा फुलमुतिया आब'आ जा किउटखा होनदों आरोना
हा फुलमुथिया सोर जाखोब्रा फुलमुथियाबो नोंसो नामाब्रा होनदो बिकास आगैया जा आंजोंबो जयेन जानो हागोन होनदों मा होनो फुलमुथि बिकास बसुमतारिजोंबो जयेन जानो हागोन आरो ना जयेन जानोबा गुरुआ हाय होनबाय आरोना हाय ओमफ्राय okay language what language are you comfortable to talk okay मतलब थोड़ा थोड़ा हिंदी आती है बोरो बोरो तो आती है मैं तो बोरो ही हूँ तो बोरो आती है ओमफ्राय जा सुरा मान के आप गारो है क्या बोला हाँ क्या ये बोलू मैं गारो नहीं हूँ होनदो ओमफ्राय सिंगेला गैया जा मिनिबाय आरोना सोरनि कमेन्टआ सिंगेला गैया मानके बे अन टाइप खालामनायखौ नुवासै नों सुनि बिखे बाजै फाग्लि बुंनो हायोलै नों होनना मिनिदों आरोना ओमफ्राय सिंगेला गैया मिनिबाय आरोना अनाथ' द्रिद थुबानो जायो फुलमुथिया जाया अन आरोना अके सिंगेला गै अन गोजांदों नामा नोङो कमेन्ट लिरनो बायदोंमोनलाय कमेन्ट लिरनो बादोंबा ओमफ्राय जोंहा मंगला हाय होनबाय आरोना 786आबो हाय बोला ओके बिकासआ गैया हेलो गाइस बोला बिकास ने बिकासआ जा हेलो गाइस होनना बुंबाय आरोना ओमफ्राय 786आ जा हाय होनबाय ओके हाय जा ओमफ्राय बिकासआ जयेन हो जाओ बोला है विकास ने कौन है जयेन हो जाओ सोर दं जयेन जादो दे विकासजों ओमफ्राय निर्मला आपको सिस्टर बोलना आपको सिस्टर बोलना चाहते हो बोला बोल सकती है बट आप सोता है या बड़ा है बता नहीं है ओमफ्राय जा फुलमुथिया मानखो दंखायो होनदों दंखायो होनबाय जानाय हुसेना हेलो बोला है हेलो हुसेन गोसोमा जा मानखो आङो बिजि दे थाथ' होनदो दे जेबो नङा दे गोसोम जोमै बिजिबा ओमफ्राय जा निर्दोष जास्ट निर्दोष मंगला जामानखौ बेनि नोङो बाजै सना होनदों आरोना आङो मा होनो बङाइगाव मंगल सिंगेला मा ट्रिटलै बाजै सैमा हासुनाय नामालै बाजै माया ट्रिट जाखोब्रा सिंगेला गाय माया ट्रिट जाखो होननाय खोनाखो नामा ना फरायनायखौसो ट्रिट खोनाखो मा सैमा हासुनायासो बिदि जायोथ' आरो ट्रिटल' हासुयोना सैमाया saya माहाय समाय एके मंगला जा आदाया मा मावो होनदों आरोना नोंदाया मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना बिकासआ जा अनसलि थांबाय खोमालै होनदों जानो थांखो ना माखोथाय बिकास आगै ओमफ्राय जा इरिस एम एस आ हेलो होनबाय आरोना हेलो एम एस निर्मला जामानखो मेरा उम्र ज्यादा नहीं हो मैम आप मेरे भाई बन जाओ निर्मल उम्र ज्यादा नहीं है तो ओमफ्राय जा आरबिएना मानगो हेलो बाजै मा खालामदों होनदों आरोना आप सिस्टार बोल सकती हो निर्मल कोई बात नहीं ओमफ्राय जोंहा जेबो खालामाखै आरबिएन रायलायदों आरोना एसे ओमफ्राय जा बाबु हेलो फ्रेन्ड बोला हेलो बाबु फ्रेन्ड सिंगेला गावनो बुंबाय अन टाइप खालामनाया आदसा ट्रिट खालामबानो जायो होनना मिनिदों
अन'ना ट्रिट थुबानो जायोथ' आरो सैमा होननाय बायदि सिंगेलागै एसे थुबानो जायो ना ओमफ्राय डिउटि गैया ना मा जाखोब्रा ना जिरन मोनथ'दों नामा ओमफ्राय जा आर एम एन आ हेलौ बाजै होनबाय हेलौ आर बि एन आगै ओमफ्राय जा रिस एम एस आ वेर आर इउ फ्रम बोला आइ एम फ्रम आसाम ओमफ्राय जा कैलासआ हेलौ बेबि बोला हेलौ कैलास ओमफ्राय आर बि एन आ मान गो वेर आर इउ फ्रम बोला है आइ एम फ्रम आसाम इमे इण्डिया आसाम से हूँ ओमफ्राय जा बसन्त बर'आ हाय बाजै मा खबर फ्रम कर्नाटक होनदों आरोना खबरा मोजाङैनो दंथ'यो आंना नोंना माबोरै दं ओमफ्राय सिंगेला गेजा मिनिदो आरोना ओमफ्राय आर बि एन आ काहा से हुआ बोला मैं आसाम से हूँ सानसुला नार्जारि मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रि संथ'वाखै बहलसो जागोन आरोना ओंख्रि आगै ओमफ्राय आर बि एन आ होनना बुंबाय ओमफ्राय जा मंगला नम्बर हरलाय बाजै सना होनदों आरोना नम्बर हरलाय बाजै सना होनना बुंबाय आरोना सोर जाखो नोंबा मंगलागै अबेनि जाखो इट इज स' किउट होनदों आरोना एम एस ने अके थेंक इउ महेंद्र जा इउ नेपाली बोला नो मैं नेपाली नहीं हूँ कौन कौन लाइक नहीं दिया लाइक करो गाइस अगर चैनल में कोई नया है तो मतलब ज्वाइन हो जाओ महेंद्र योर नेपाली बोला नो ओमफ्राय आर बि एन आ आसाम बोला हा जि आसाम से हूँ सिंगेला जा मांखो डिउटि गैथ'वा बाजै साननै सुटि होनदों बाव मोजाङालायनो हामबा साननै गेजेर सुटियाव साननै सुटियावनो मोसानानै नागारदोलै नोंबो सिंगेलागै माबाया मा होनो सर्ट मोसानानै नायनोसैब्रा मा मोसानायबो नागारा मालाय सिख्लाफोरनिल' होबाय थायो अबेनि सिख्लाफोर बिसोरलाय नों मोसानायखौ नागारब्रा सिंगेलागै नै साननै बन्द'आवनो साननै सुटियावनो ओमफ्राय मंगला आङो बरमानि होनदों आदसा बरमानि आरोना ओमफ्राय सिंगेला जामांखो बाजै बिखे नाम्बार बिग्रा फैदों दे हा हा नाम्बार बिग्रा फैदों आरोना ओमफ्राय ना मिनिबाय आरोना जारला नोंजोंबो मा खालामनानै थागोनब्रा नोंलाय साननै सुटियावलाय मोसानानै नागारबाय थालाय ओमफ्राय जोंहा मंगला प्लिज बाजै सना नाम्बार हरना होनदों आरोना नाम्बारखौसो नांगौ आरो मालाबा हरगोन दे आङो दे मंगलागै ओमफ्राय जोंहा महम्मदा हेलौ बोला हेलौ महम्मद कैसे हो ओमफ्राय आर इउ सिंगेल बोला नो आइ एम डाबल एम एस अंकुश दान बोला ओके इफुं स' बिउटिफुल बोला थेंक इउ आर बि आ एना बाजै थेंक इउ नों बाजै होनबाय मा बाजै लांहा नों बाजै होनदों ओइ बारा बुजिलायासै रे आंहा मा होनो आर बि एन आगै सहाना जा हेलौ खानसि बोला हेलौ खानसि होनबाय आरोना अके ओमफ्राय सिंगेला मा होनखो फाग्लि बुङो नोङो दामजानो फिल्टाराव लोंहैदो गैया दङ गिलासा बेयावनो दंब्रा किचेनाव गो मेरा बाला न्यू बाला हारे उधर में आइ मोजां थिननायखौनो मोसानो रोङा नामा होनदो एसे मोसानानै नागारदोब्रा सोरनिखौ होयो नोंलाय ओमफ्राय जा अंकुशा नाइस बोला थेंक इउ शंकरा जा हेलौ वेर आर इउ फ्रम बोला आइ एम फ्रम आसाम शंकर मंगला दिनैनो हर ना प्लिज होनदों आरोना दिनैनो हरनांगौ आरोना
मायाव हरगोन दे हरनो आरो नाम्बारा हरजायानो स्क्रिनाव मंगल आगै निर्मला जा मा होनखो मेरा जोनोम में सिस्टार नहीं मेरा जन्म में सिस्टर नहीं हो एक बार आपको असम में एक बार देखा था मेरे जन्म मेरी सनम ना ओके मेरे सनम में सिस्टर नहीं है जन्म में सिस्टर नहीं हो एक बार आपको असम में एक बार देखा था असम में एक बार देखा था ओके bisa ipung amang ke hi I am from Indonesia you so beautiful okay thank you single amang ke bazaya morning no bazai morning नावबो सामफ्रामबो बिदिनो नाम्बार बिबाय थायोलै बियो मंगला आतसा बाजै मरमि नावबो बाजै मरमिनावबो बियो आरोना ओके सोर जाखोब्रा होमबालाय बेलाय ओमफ्राय जोंहा आरबिया मा होनखो मा अबाव थांनो र' गैया इयाव माथो आरबीए ना मा होनखो आपको समझ नहीं आ रहा था ना नहीं आ रहा था आरबीएन ओमफ्राय जा मा लायनो बाबा दै हाँ बैठना पड़ता है ना इधर बैठो ना इधर तुम्हारे लिए बैठना पड़ता है इधर भी खुला है थांखोलै गोमाबायासो ओमफ्राय थांखो अके आरबि अके ओमफ्राय जा हायनारिया हेलौ बाजै गोसो गोरबोनिफ्राय अनगायै आंनि बिख्लो समफ्लसिमनिफ्राय बरहायनायनि अनगायै खुलुमनायखौ हरबाय आरो ना मारै लोगोफोर होनना मिनिहरबाय आरो हायनारिया अके जा गोलाव लिरनानै जा मिनिबावलायबायसो नै सिंगेला गैया बाजै आङो टाउनाव भिडिअ कल रायलायबानो दामनो नागिरबावोसो आरो भिडिअ बानायनोसो खिन्थाबावदों आइनो होनदों सोर दामनो नागिरोब्रा सिंगेलागै जारला दे होमबा सोरजों दामजानो नागिरो नोंलाय थैखाबाय न' सिङाव मोसाब्रा सिंगेल आगै न' सिङाव मोसा न' सिङाव मोसानायाबो जायोना संगरा आसाम फ्रम हुइच प्लेस सिस्टार बोला है मिर्जा सिलसान्डुआ मन के हेलो फ्रेंड बोला है हेलो फ्रेंड ओमफ्राय जा मंगला नोङो दालाय सना बाजै नाङा खिन्थानाङा हो नाम्बारखौ आं लिरना लानि नों दालाय सना बाजै नों सना बाजै नोङो खिन्थानाङा
खिन्थाना हो अके नाम्बारखौ आं लिरना लानि होनदों स्क्रिनाव खिन्थाना लानांगौ आरोना बयबो लिरना लागोन माथो मंगलागै स्क्रिनाव खिन्थाबा सिलसान्डआ खाना खाया फ्रेन्ड्स बोला खाना नहीं खाया है अभी सिलसान्ड ओमफ्राय जा राइट स्टारा नि सिंगेलागे मानखो मिन्थियालै बाजै बाबाबो बुजिया बियो मंगला फाग्लिनो आच्छा मिन्थियालै बाजै बाबाबो बिजिया बियो मंगला फाग्लिनो सोर जाखो रे मंगलाफोर स्क्रिनाव खिथानानै बयबो लागोन माथो ना ओमफ्राय जोंहा जगमिट हाय बिउटिफुल बोला है हाय ओमफ्राय जों सुचिन्द्र रय हाय नागपुर राजू हेलो बोला हेलो हेलो सिस्टर बोला हेलो म्यूजिक हारलुं बी म्यूजिक ओके बिस्कुट गोमाबाय नामा नबजित हाय बाजै बेरना हाय आगै बिबोनां राहुला हाय बेबी बोला ओमफ्राय जोंहा दि हाय बेबी सोर जाखोलै Mika new subscribe from Nagaland बोला thank you new subscriber नागालेण्ड से हो आप ओके सिंगेल आ गया फेमालिफोरा जा गाज्रिलै बाजै अख्राथार बिगुरफोरा होनदोंना तामिलफोरा बिदि आरोना अख्रा जाथार नामाब्रा ओमफ्राय जोंहा ओइ बाबा माबाना बेखौ फिनेन बुं हिंदी बोला हिंदी मतलब हिंदी बोलना है ओमफ्राय जाओ आर्नबा where are you from बोला I am from Assam मंगला नों बुंना हो बर'आव आं लिरना लानि होनदों आच्छा बर'आव बुंना होबाबो लिरना लाजोबगोन ना गासिबो ओमफ्राय मेसेन्जाराव कल फैनाय बायदिसो जागोन रायलायाबाबो बुलाबायनाय मानसिफ्रा मंगलागै आपका सपना आपका सपना क्या है अच्छा मेरा सपना इसको भी बताना है ओमफ्राय नादबार आपने खाना खाया दीदी बोला खाना नहीं खाया अभी नबजिदा ऑन है ओके नोट सिंगेल आ गया कमेन्ट मिस्टेक बाजै ना खाफालबोदों आरोना ओके जेबो नङा दे सिंगेल आ गया रबिया हाय बेजा हाय क्या नाम है आपका बोला ओके मेरा नाम बिश्वकवि बसुमतारी नबजिदा आखाम जाबाय होनदों जाथ'वाखैनो ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय जा बिकासआ हेलो हेलो गाइस बोला बिकास ने ओमफ्राय जा हितेश पाटिल ओके गुड मॉर्निंग दाना ओके गुड मॉर्निंग नादबारा मैं गुजरात से हूँ बोला आप गुजरात से है ओके रुपीस हाय डियर बोला हाय हितेश आई लव यू ओके लव यू बोला ओके सेम टू यू एसके आजा हाय बरना हाय एसके हार दिया है ओके थैंक यू मैंने ले लिया है हितेश ओमफ्राय जा हितेशा लाभ इउ बोला ओके आरनेबा जा क'क्राझार बोला है मा खालामदोंलै हा
Nanya माबाया इखौ माबा नाङा बाबा इखौ आया दा लायनोसै र' दै थांनोसै लायनोसै थांसै सिंगेला हिन्दी बुजिया बिसोरो बाजै अनलि गावसिनि रावल' बुजियो ए इदिसो ओमफ्राय जोंहा हितेशा लाभ इउ मी अके होनदो ओमफ्राय आइ एम फ्रम कुकिलां मा मा फैखो लाभ इउ होनदो आरोना dislike baba okay love you love you love you love you okay okay SK aman ke hai Jan bola hai hai SK dislike dia songa se hua MR Grim K Sangma blog hi beautiful how are you from Meghalaya bola okay thank you I'm from Assam आप मेघालय से है okay where are you from बोला है forest I'm from Assam ओमफ्राय dislike baba new hamdu ultra high bola hi hitesh गुजरात बोला गुजरात आप गुजरात से है ओके लव यू बोला लव यू मी बोला है ला ओके ओमफ्राय जा एलटिया हाय बेबी आई लव यू बोला मंगला मानखो आङो नाम्बार हरनि आं कल हरनो हरना खोमा दे फंबाय मंगल मालाबा हर दे स्क्रिनाव हरजायानो माथो ओमफ्राय मेन चेनेल दंना गैयालै ना चेनेल गैया नामा मंगल बर' हिट आप मुझे प्यार करते हो ना जान बोला प्यार तो मतलब सबको करते हैं berasa brokena atsa baza indarna jinai biarna oke brokena gay bolo Maharaja Punjab kiss dedo LT ke baby I from Kukilan okay it is okay Kapila आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ इंडिया आसाम से हूँ ब्रोकेन ऑन आरोना आखाइखौ जेबियाव सोमारबाय नामा ब्रोकेन पकेट में डाला हाथखौ लंपेंट के पकेट में डाला क्या भाई ओमफ्राय जा मानखो आप मुझे प्यार करते हो ना जान बोला हाँ भाई प्यार को मतलब प्यार सबको करते हैं रे भाई प्यार भाई को तो मतलब प्यार करना चाहिए भाई बन जाओ मेरी हितेश ब्रोकेना लाइक दान दे बिमा ओमफ्राय बेजोंबो दाना ओके ब्रोकेना गई ओमफ्राय जा हिराया आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ ब्रोकेना ऑनर ना ओके थैंक यू लव यू लिका ब्रोकेन सॉरी हितेश ने ओके हितेश हार्ट दिया ओके ब्रोकेना अच्छा भाभी जी हम ऑन है रे बाबा ठीक है बोला ओके ऑन है हाय गुड मॉर्निंग वेना नागा गुड मॉर्निंग नागा ब्रोकेना हम अभी खाना बनाना है भाभी जी बोला ओके खाना बनाओ क्या सब्जी बनाएगा रे ब्रोकेन देवर जी broken Hitesh so cute me बोला ओमफ्राय जा broken aman ke भाभी जी
हमको ब्लू दे रे बाबा ब्लू दो रे बाबा अरे क्या हो गया ओके दे दिया जोंना बिकास गैया थांखो ना माखोथाय आङो ब्लुखौ दा नांगौबा होफिननोसै दे माबा बिकास आगै बैदियाव लाफिनजायाना आं दायो माबाबा होफिनना होनोसै आरोना आङो होबायमोन दे ब्रकेन हियार ओमफ्राय जा ब्रकेन आगै ओमफ्राय जा हितेशआ मा होनखो मुझे से प्यार करते हो ना जान बोला ओमफ्राय जा मृदुल हाय सना बोला है हाय सना ओके हितेशआ सो क्यूट मी हितेशआ ओके मा मावो फिसाया होनदोंनो जा बिटिवाइआ जनाय बिटिवाइ मा मावो फिसाया आंना मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना हितेश के क्या हालचाल है क्या हालचाल अच्छा है मेरा विकासा हाय होनबाय जा हाय रकेना बहुत अच्छा रहा है रे बाबा और फिर से बोलो तो भाभी जी किसको फिर से बोलना है रे ब्रोकेन ब्रोकेन यार भाई ओमफ्राय जा मृदुला मा होनखो आइ लाभ इउ सना बहानि नों होनदों ना आङो मा होनो आसाम बङाइगाव ओमफ्राय जा where are you from फुसा I'm from आसाम ओमफ्राय जा हितेशआ आपको मुझे प्यार है बोला आपको मुझे प्यार है फुसा है ओके मित्रुला जा ऐसा देख रहा है कैसा राजा भाभी जी नमस्ते बोला नमस्ते देवर जी ओमफ्राय जा गुडा मानखो गुड वुमेन विच लैंग्वेज इज दिस बोला अच्छा ये बोरो लैंग्वेज है अभी मैं जो बात कर रही हूँ ब्रोकन हेयर आज क्या सब्जी बनाएगा अभी नहीं बोल सकता है रे बाबा ओके अभी नहीं बोल सकता है ओके ब्रोकन देवर जी ओमफ्राय जा राजेंद्र हेलो जी आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ इंडिया आसाम से हूँ मैं ओमफ्राय जा हेलो ओके एस के मन के हम आसाम से है आसाम कहाँ से है एस के ओमफ्राय जा आंनि गोसोआव आइडिया फिन बोखारदो बिके होनना बुंबाय अके बोखारबाय आङो ओमफ्राय जा प्रमित देव बर्मा गुवाहाटी से कितना आपकी घर अच्छा गुवाहाटी से दूर होता है रे मेरा घर प्रमित देव वर्मा आप गुवाहाटी से रहते हो मतलब रहता है क्या प्रमित ब्रोकेन अमन को कौन हाइट को कौन हाइट को पॉकेट में डाला है रे बाबा आप
क्या आप क्या में हाँ, अच्छा आप मतलब तुमको बोला था मैंने ब्रोकन यार ओन लिखा है हाथ को कहा लिया नीचे का पॉकेट में लिया है लॉन्ग का पॉकेट में लिया है ऐसा पूछा था मैंने ब्रोकन यार आङो मा जालायखो आंनिया जामानके अनार ना अके मंगला देलाय सना बाजै नाम्बार हरनो गोसो दंना गैया होनदों आरोना अ नाम्बारखौ आङो मा होनो हरनो हानाय नङा दे मंगलागै सिनायानो आङो ना सिनायबा हरनो हागौमोन ओमफ्राय सिनायानो ना मंगला माबोरै हरनो दे सिनायबाथ' हरनो हायोमोन ओमफ्राय जा आंनिया मा होनखो आंहा खामानि जादों बिखे किउटनो आंहा खामानि जादों बिखे किउट अके जेबो नङा दे आंनि सना वाइटि खामानि मावदों खामानि जादों आरोना अके जेबो नङा दे खन्थाइ लोगो हेलौ गाइस बोला है खन्थाइ ने ओमफ्राय जा पंकजा हाय बेना हाय पंकज बहुत दिन हो गया था ना नहीं देखा था पंकज ओमफ्राय जा आंनि सना वाइटिया अन आरोना ओके पंकजा कैसे हो आप बोला मैं अच्छी हूँ आप बताओ आप कैसे हो ओमफ्राय जानै बिकास आगैया फैबाय आङो माबाखौ बोखारबायसोमोन दे बिकास आगैनिखौ र' होना होफिनसै आङो दे होफिनथ'बाय आङो ओमफ्राय जा आंनि गोसो अन आरोना अके अन पंकजा राते बोला राते पंकज ओमफ्राय आंनिया जामोनखो अन आरोना पंकजा लाइक दान थेंक इउ खन्थाइ लोगोआ माबोरै खबरा जारौ होनदों खबरा मोजाङैनो दंथ'यो फ्रेन्ड खन्थाइ नोंनियालाय माबोरै दं खिथादो दे ओमफ्राय जा आंनिया जा अन आरोना अके अन पंकज अन थेंक इउ आंनि गोसो अन थेंक इउ पंकज अन थेंक इउ ओमफ्राय जा 44आ अन अके अन आंनियाबो अन थेंक इउ ओमफ्राय जा पंकज अन अके आंनि अन अके ब्रकेन अन आरोना पक्का ब्रकेन हेयारा पकेट में डाला होगा हाथ को ओमफ्राय जा इसलिए तो अन हो गया कैसरा जामन क्या रोंगिया भाभी असम कहाँ से हो हाँ रोंगिया से हो क्या बोला नहीं रोंगिया से नहीं हूँ बंगाईगांव से हूँ आसाम बंगाईगांव पंकज अन है ओके थेंक यू पंकज अन आंनि अन थेंक यू ब्रकेन मानते थ्रिट अन आरोना ओके ब्रकेन हेयार थ्रिट अन है एक थ्रिट अनबो थायो नामा आरोना अना दे गोमा जाबायसो नै थ्रिट अन अके नामखौनो मा होनो थ्रिट लादोलाय नोङो सिंगेल आगै ब्रकेन हेयार आप कहाँ से हो बोला रे क्यूज ना आर के आप कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ आसाम बंगाईगांव पंकजा अन है ओके खन्थाइ लोगो पंकज अन है थेंक इउ खन्थाइ लोगो मिनिदो जोंहा ओमफ्राय आरकेया जामोन आप हीरोइन आप करेक्ट हीरोइन लगता है ओके प्रोमिता देवबर्मा मंका नहीं मैं त्रिपुरा से हूँ 3 दिन पहले गुवाहाटी में आया था ओके आप त्रिपुरा से है ओके 3 दिन पहले आया था गुवाहाटी में ओके ओमफ्राय जा अजिदा हाय बेरना हाय बिकासा गैया खन्थाइ मा खबर होनदो जानाय बिकासा गैया मा खबरनो खन्थाइ लोगो बिकासा सोंबाय सोराङा ओंखाम संबाय बाजैनो ओंखाम संथ'वाखैनो सोराङा गै
ओमफ्राय जा पंकज ऑन है ओके ओके पंकजा मन के मैं ठीक हूँ जी बोला ओके ठीक है आप भी ओके पंकजा माबा सॉरी ब्रोकेन हेयर आजा मिनिबाय ना ओके ट्रिट ऑन ओके पंकजा जा मन के ऑन ओके ऑन ब्रोकेन ऑन ट्रिट ऑन लिरदो नोङो ब्रोकेन हेयार ओमफ्राय जा जालिमिया हाय सना होनना बुंबाय आरोना हाय सोर जालायखो जालिमि गयारि ओके हेलौ बेरना खैलायहा बा आंनिया मा होनखो बहा आंनि गोसो नुखो हो बिखे किउ आंनि सना वाइटि होनदों आं आंनिल' होनबाय आरोना आंनि गोसो के बहा आंनि गोसो नुखो बिखे होनबाय जा मिनिना आंनि सना होननो नागिरनाया आंनि गोसो होनफ्लांदों नटबरा आप कहाँ से हो दीदी बोला मैं असम बंगाईगांव से हूँ कहाँ दे बोला है कैलाहा के गहाम दे बोला है मोहिदा आई लव यू बोला के डाली मियाजा आई लव यू ओके पंकज ऑन है ओके प्रमित देव बर्माया न्यू बंगाईगांव आया था मैं न्यू बंगाईगांव आया था अच्छा न्यू बंगाईगांव में आ गया न्यू बंगाईगांव से तो मतलब हमारा ज़्यादा दूर नहीं होता है ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो मोजां होनदां खनसे बुंबावलाय बाजै हा मोजां खोनादों खनसे बुंबावलाय बाजै होनना मिनिबाय आरोना नोङो अन लिरनाङा ट्रिट अन लिर ब्रकेन हेयाराखाय जा पंकजा अन ओके आंनि सनाया जा थाथ' दे बाय बाय बिखेखि होनबाय ना अके बाय बाय दे आंनि सना वाइटि दाना आंनि गोसोसो होनफ्रांलायगोन अके ओमफ्राय जा ब्रकेना ओमफ्राय बहा सिंगेल बय नुखो फाग्लिलाय हा होनदों थैबाय ब्रकेना हेयारखौनो सिंगेल बय नुफ्रांलायबाय जारला दे खन्थाइ लोगो जा कमेन्ट नुवासै नामा होनदों कमेन्ट हाबबाय नामा लोगो नोंनि जारलालै ओमफ्राय जा हामदान हाय होनबाय आरोना के नाटबार आजा फ्लावार डेडिया ना अके ब्रकेना मा होनखो लं लंआलाय मा जाखो बेलाय लन्डन ना मा जाखो बेलाय लंआलाय लं हासुनाय आरो ने ट्रिट हासुनाया सैमा हासुनाय ओमफ्राय सिबरासा हेलौ आइ सुपार आइ लाभ इउ होनदों ना आइ सुपार आइ लाभ इउ अला सोर जाखो ओमफ्राय जा पंकज अन हे अके पंकज अन अके कुसुमा जा अन आरोना अके कुसुम पंकज अन अके कुसुमा लाइक होनबाय आरोना अके थेंक इउ पंकज अन है डेनी हार दिया है ओके थैंक यू मैंने ले लिया सॉरी केनी पंकज ऑन है ओके ऑन ओके थैंक यू पंकजी ओमफ्राय जा सिबिरा सामांखो आई मेरिड यू ओके बोला आप मेरिड है ओके पंकज ऑन कुसुम ऑन थैंक यू प्रमिदा दईपुर ने मायदे साका देव वर्मा अच्छा मुझे समझ में नहीं आया रे त्रिपुरा का भाषा नहीं आता है मुझे कुसुमा अन ल' होनदो जेबो नङा दे कुसुम ओमफ्राय जास्ट ब्रकेना ट्रिट सैमा हासुनाय हा सैमा हासुनाय ब्रकेन यार ट्रिट माब्रै होननांगौ बेखौलाय सैमा हासुनायखौलाय ओमफ्राय जा मुकुय मा होनखो आं नोंखौ मोजां मनिया बोरो में लिखा है ना बॉबी आजा हाय कैसे हो बोला मैं अच्छी हूँ बॉबी
हेलो गाइस, कौन है लाइक करो चैनल में, कोई नया आया है तो ज्वाइन हो जाओ गाइस। ज्वाइन करो गाइस, मतलब चैनल में कोई नया आया है तो रिसाना आई लव यू। माइनि ब्रकेना गोलाव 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 रा बाजै होनदों। गोलावखौ माया हासुयोलै, थ्रिट थ्रिटखौथ' सैमाया हासुयो, ओमफ्राय गोलाव गोलावखौ माया हासुयो ब्रकेना गै। ब्रकेन हियार होनदो सालिमा जा हाय होनदो आरोना, हाय सालिम दैमारि। ओमफ्राय जोंहा दिदोमा सिख्लाफोर मोजां मोजां दंना बा गैया गैया बाजै नोंसिनिथिं होनदों आरोना। सिख्लाफ्राथ' मा होनो मोजां मोजां दंसै दै आजिखालि दिदोम, जेरावबो आरोना, जेरावबो मोजां मोजां उजिबाय सिख्लाफ्रा। ओमफ्राय जों शिबराजा मामा मेरा जातिया। ओमफ्राय जोंहा द्रि प्रमेदा मानके दिपफोरनि दा साका मतलब दोपहर का खाना हो गया क्या? दोपहर का खाना नहीं हुआ है। प्रमित देव वर्मा। अच्छा, ओमफ्राय जोंहा असमिया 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 है क्या बोला? नहीं है, मैं बोरो हूँ। कंक्रोटी ना क्रन्ति लम्बा नाम ब्रकेना जामानखो नों मोसौनि राबाजै हा हा होनो। मोसौआ इदि हासुयो आरोना। अके प्रकेना आदसा बाजै, आं नोंखौ बे मोनसेजों साब खालामाखै माथो ना, खम जारला ना बाजै होनदों। आदसा खालामलायाखै नोङो बिदिसो साब खालामलायाखै आरो ब्रकेन आगै। अके खालामना होदो दे होनदो। नोंखौ खालाम नामा? गावहा मोसानायबो नागारा। दालागै जासिगौमोन ना नोंनाबो ब्रकेनिया, 1000 जालायसिगौमोनलै। ओमफ्राय जोंहा अके शिबरसा फन नाम्बार दिदि माधु, सरि एट माधु, फोन नंबर एट माधु शिवराजा। ओके मतलब फोन नंबर मांग रहा है क्या? ब्रोकेना जा हा हा मिनिट आरोना। एक्सप्लोर हेलो हेलो बोला, हेलो प्रमित। अच्छा उनका क्या बोला प्रमित ने, कहा गया तुम्हें की बंगाली बुझे नो बांग्ला बुझे, बांग्ला समझ में नहीं आता, नहीं आती है बांग्ला, बांग्ला भाषा। Bahasa Momota, I like Dan aga invite. Thank you Momota aga sister. Oi बाजै होनदो आइ दासो नुबावदों आरोना। दे होमबालाय दासो नुदोंबा ब्रकेन आगै। ओमफ्राय जोंहा ममता मा ओंख्रि जाखो आगै होनदों। ओंख्रि संथ'वाखै आरोना, बहलसो ओमफ्राय सङाखैनो। ओमफ्राय जोंहा मा ममता सिस्टार अन हे। अके अनजालिया हाय होनबाय आरोना, हाय अनजालि आगै। माँ चैनल को सब्सक्राइब किया है, मैं आपकी चैनल को सब्सक्राइब किया है बोला है ग्रो। ओके थैंक यू सो मच, नाम इतना लंबा है। थैंक यू सो मच सब करने के लिए। सोरनि अन जाखो? ममता सिस्टार अन अन अन। थेंक यू थेंक यू थेंक यू ब्रकेना मा होनखो? आङो जायालै बाजै इउटुबनि रां सोर जानो जाग्रायानो रावबो गैया आंना, हा हा मिनिदो। अके इउटुबनि रां जाया आरोना, मोनखायोना नोंहा, खामायनो रोंखागौ नालाय ब्रकेनिया। देनां नोंनिया नानिया जागोनब्रा ब्रकेनिया।
नोंनि नानिया जागोन ना रकेनिया रागै सोर जानो जालायोब्रा गावहा बुरजा खामायथारो खोमा ओंखायनो सोर जानो जालायो निर्मला हाय होनबाय आरोना ममता सिस्टार अन ओमफ्राय जोंहा र' बाजै आं दा थांनोसै टाइमाव साब खालामगोन दे बाजै आं दा थांनोसै टाइमाव साब खालामगोन दे आदसा थांनोसै टाइमाव खालामबाथ' गैला बावलांसिगोन नोङो ब्रकेन हेयार आगै ओमफ्राय द्रोद थांसिगोन नालाय नोङो बावसिगोन ओमफ्राय जों स्टारा हेलौ जि बोला हेलौ अनजालि मोनखो मानो फैथाराखैमोन आब' होनदों आं एलबि एसे खम होदों आरोना अनजालि आगै ओमफ्राय जोंहा मा मे त्रिपुरा से हु मे फि आसाम आया गैया है आपकी त्रिपुरा से है ओके असम में आया है ओके महेंद्र हाय जी बरना हाय नबर नादबर आपका आप खाना खा लो दीदी बोला हाँ खाऊंगी थोड़ी देर बाद खाऊंगी मैं ओके गाइस कौन कौन लाइक नहीं दिया लाइक करो ओमफ्राय जोंहा महेंद्र आप आयु टाइमाबो माथो बंगाली नहीं हो आप बंगाली नहीं हो बोला मैं बंगाली नहीं हूँ मैं बोरो हूँ ओमफ्राय जोंहा शिवराजा एप्लाइ फन नम्बर नाना मादुराई दिया अच्छा फारिया आप कहाँ से हे बोला मैं आसाम से हूँ ब्रकेना औरा बाजै ओंखायनो रावखौबो लोगो जानो लिङा आङो नोंसोरखौबा आंजों लोगो जा होनना होनफेरा नामालै बाजै सोरखौबा आंजों लोगो जा होननाय खोनाफेरदों नामालै बाजै खोनाफेराखैथ' आरो ब्रकेनागै नोंजों लोगो जानो थिननाय खोनाफेराखैथ' आरो ओंखायनो नोङो इउटुबनि फैसाखौ जाया होननानैनो नोंहा लोगो जाखायाखैबा जालायसिगौमोनथ' नङाबा नोंनाबो ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो मा ओंख्रि संखो आब' होनदों ओंख्रि संथ'वाखै आगै माबासो बहलसो लेमदों आरोना ओमफ्राय जोंहा अनजालिया संबाय नामा आब' सानसुफुनि होनदों आरोना संथ'वाखैनो आरोना संनोसै आरो टाइमाबो जानोसै ने फात्ता मोनलायासै माथो आंलाय ओमफ्राय जोंहा ब्रकेना बावालै बाजै जा बावजानो गियो नामा नों बावजानो गियोथ' आरो आङो बावजानो गियो बावलांजानो गियो ओमफ्राय जोंहा मा होनखो महेन्द्र क्या बोल रही हो कुछ समझ नहीं आ रहा मैं अभी मतलब बोरो में बात कर रही हूँ तो इसलिए समझ में नहीं आया होगा अच्छा कौन कौन है लाइक करो लाइक नहीं दिया तो अगर चैनल में कोई नया आया है तो मतलब ज्वाइन हो जाओ गाइस एक लाइक कर दो गाइस ओमफ्राय जों विशाला हाय जी बरना हाय विशाला कैसे हो आप बोला मैं अच्छी हूँ विशाल आप बताओ आप कैसे हो पाकिस्तानी मैसेज कार्ड है ओके पाकिस्तानी दीदी आपकी दीदी आप भी दो खाती हो क्या डॉग अच्छा नो बाबा डॉग नहीं खाती है हम कौन खाती है रे डॉग हम लोग नहीं खाती है डॉग ओमफ्राय जोंहा सिंगेल बया हाय होनदों आरोना सिंगेल बय हाय ओमफ्राय खन्थाइया गोथाव बहलानो होनदों गोथाव
ओमफ्राय जोंहा त्रिपासाया नायटाका ब्रकेना गेम मा होनखो आङो रावखौबो लिङालै बाजै सोरबा सोरबा साब खालामनो थिनबा खालामना होयो आं होनदों आरोना रावखौबो लिङा आरोना आं लेंनाय खोनाफेराबो नोंखौ ब्रकेना गाय ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो सिंगेल बय सापर्ट मिन बला हे ओमफ्राय जोंहा स्लिप र' दसे थाना संनोसै ओंखाम ओंख्रिखौ होनदोंना र' दसे थाना संनोसै ओंखाम ओंख्रि अके दसे थाना संनोसै आरोना आं बायदि होनदो ब्रकेना अन आरोना अके ओमफ्राय जोंहा ना मेरिट आइडिया सिबिरासा मानखो क्या बोला रे अनजालिया मानखो जा इन्टारेस्ट जाखायो ने एलबि फैबा होनदों इन्टारेस्ट जायो मालाबा मालाबा बिरादनो अनजालि आगै ओमफ्राय जों सिंगेला अके ब्र' होनदों आरोना अके ब्र' बोला सोर सोर दंमोन सनाफोर दोननांसिगोन दे संनांसिगोनबो नालाय दे हेलो हेलो गाइस लाइक करो कौन कौन लाइक नहीं दिया ओमफ्राय जोंहा सिंगेल अके होनबायना गेरेमसाया बाजै मा ओंख्रि होनदों ओंख्रिया जोंना बहलसो आरोना गेरेमसा ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो ओमफ्राय बाजै थांसै नामालै नों थांसै सानदोंमोन आं र' 12था ग्रोब जाथारथोंसै होमबालाय सिंगेल आगै ने थांहां जाबायमोन आरो आङो नोंबो थांफानो नामा थांफानोसै नामा ओमफ्राय जोंहा बिलिफा मा होनखो सोर सोर बहानिथाय होनदों सोर सोर बहानिथायनो खोन्थादो दे जोंहा ओमफ्राय गिदारि ओमफ्राय जोंहा बिलिफा मा होनखो आंबो दोनथ'नोसै खोमा होनना बुंबाय ए नोंबो दोनथ'नोसै आरोना ब्रकेना र' बाजै आङो मोनसेजों फैना लाइक होना थांनोसै दे होनदो आरोना दे मोनसेजोंबो फैदो नै लाइक होदो दे होमबा स' सुइट लाभ इउ बोला हे हितेश अके ओमफ्राय जोंहा बिलिबा मा होनखो सोरनोबा गोदान नांगौब्ला फैनो हागोन सोरनोबा गोदान नांगौब्ला फैनो हागोन होनना बुंबाय आरोना ओमफ्राय गेरिमसाया जा ए होनना बुंबाय औ गद्दारिया जामन के हिंदी मालूम बोला हिंदी मालूम थोड़ा थोड़ा मालूम है हिंदी हितेशा जामन का सो स्वीट लव यू बोला है ओके ओके थैंक यू अजया हेलौ बाजै सना होनना बुंबाय जा हेलौ अजय आगै मा खबर ओमफ्राय जा अर्गेना मैंने नहीं किया लाइक आप तो मतलब अभी अभी आया है अच्छा तो लाइक नहीं किया लाइक करो अर्गेन जी ब्रकेना औलै बाजै आङो थांबा आलाय सोरजों थांनांगौ जाखो थांबा बाजै आं थांबा आंलाय सोरजों औलै बाजै आं थांबा आंलाय सोरजों थानांगौ जाखो आं थांफानोसै आरोना दे आं थांबाथाय थांफादो होमबा ना सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा सिंगेल बयआ आइ एम फ्रम बाक्सा होनना बुंबाय ना अके बाक्सानि आरोना सिंगेल बय अर्गेना आप कर दिया हूँ 33 लाइक डान ओके थेंक इउ अर्गेन ओमफ्राय जोंहा सिबरासा मा होनखो
ओमफ्राय कुछ तो गलत मतलब क्या बोला है रे भाई सिबरास ओमफ्राय जोंहा इउ फ्रम बोला है गोस्ट ओके आई एम फ्रम आसाम ओमफ्राय अर्गेना कैसे हो रानी ओमफ्राय जोंहा बिलिबा मांखो नार्जारिया दे होनबा दसे थानोसै ओंखार बायमोन आंबो होनदों ओंखारबायमोन आरोना नोंबो दसे थानोसै आरोना ओमफ्राय आइ हेड लाभ हेलौ मा नायबाय आरोना हेलौ अके आइ हेड लाभखौनो नायनो हाला नामा ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनदों जोबोद जोंबो जा इन्टारेस्ट जाखायो बिदि एलबि फैबा गेलेनो होनदों आरोना गेलेनो इन्टारेस्ट नाङोथ' आरोना अनजालि आगै ओमफ्राय जोंहा बेलेबा नानि गालबु नोंना खावलाया फारसे मा होनखो फावथुमथार फारसेया एसे फिसा इदि नुदों आरोना ना मा जाखो इदि नुदोंदां थाबावलायो ओरै थाबावलायो नै गोजानाव थाबावलायो आरोना फारसेया मानो बिदि जाखो फारसेया बारा उन्दुजादोंदांहाय होमबालाय बिलिबा फारसे बारा उन्दुजादों खोमा आं बेखै बांसिन उन्दुखायो दे होनलायदो ओमफ्राय जोंहा मा होनखो अजया मोजां बाजै होनदों मोजां आरोना अके ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा मा होनखो लाइक दान दे बिमा बिके होनबाय अके आइ मा होनो अके दे बिफा होनदों ओमफ्राय जोंहा गिरदारिया मे लाइक किया डार्लिं बोला अके लाइक जालायबाय आंना आप हिंदी बोलो ना बहुत अच्छा लगता है बोला हिंदी बोलना है हिंदी बोलने से अच्छा लगता है थोड़ा थोड़ा आती है ना तो इसलिए अच्छा लगता है ना राय करण अके आइ हेडा मानखो बाजै आं बाय लाबाय दे नेक्स्ट एलबि लोगो मोनगोन ना बाजै दे बाय बाय दे आइ हेड आंबो दोनखानोसै आरोना आइ हेड लाभ होननानै अरहैबाय आरोना अके रागा जोंबायलै दुखु दंदां नोंहा ने आइ हेड लाबागै ओमफ्राय जोंहा मृदुला नाम्बारखौ हरब्रा होनना बुंबाय आरोना नाम्बारखौ हरब्रा होनदो स्क्रिनावनो होनदो बिलिबा जोंहा मा होनखो आइदि खोन्थाबाय नामा सालाय खिन्थाबाय नामा थैबाय ओमफ्राय जोंहा दिल्लीबा मा होनखो सिंगेला गैया मा होनखो अनजालि अबेनि नों होनना सोंदों अबेनिनो नों अनजालि सोंदों जोंहा माबाया ओमफ्राय सिंगेला सोंदों आरोना सिंगेल बया सोराङा मादै आदाया मा मावो होनना बुंबाय नोंदाया मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना सोराङागै जा बिलिबा दे थाथ'दो होनना बुंदों थाथ'दो होनबाय आरोना जा बिलिबा बुंगोन लाभ इउ अल फ्रेन्ड सभी को नमस्कार बोला सबको नमस्कार बोला है सबको आई लव यू फ्रेंड बोला है बिलीप नार्जारी ने ओमफ्राय जा अंकित हाय दिया होनदों आरोना हाय मृदुला जा बहानि होनदों आं आसाम बङाइगाव ओमफ्राय जा मुजिद हाय बिउटिफुल बोला है हाय हेन्डसाम अजया जा मा होनखो खबर सबर मारै रा बाजै सना होनदों खबर सबर मोजाङै दंथ'यो आंनाबो अजयागै मृदुला नों होनदों आरोना आंखौ सोंबाय आरो के ओमफ्राय अनजालिया आङो बाक्सानि होनना बुंदों अनजालिया बाक्सानिनो ओमफ्राय जोंहा बिलिफा मा होनखो भाभी जी थोड़ा सा हंस के दिखा दो थोड़ा सा हंस के दिखाना है के मैं तो मतलब हंस ही रहा हूँ ओके ओमफ्राय जोंहा
You are married. I am married here. Muzito. I am married. Oze zaman ke. आदसा बाजै मा मैगं जाखोरा बाजैनो मैगङा जोंनिया बहलसो आरोना अजय आगै ओमफ्राय जाथ'वाखैनो ओमफ्राय जा मिस कहाँ से हुआ बोला है मिसका प्रोडक्शन ओके हाय बेरना ओके हाय मैं आसाम बङाइगाव से हूँ ओमफ्राय जा अनजालिया मानखो सिंगेल नोंलाय अबेनि नोङो आंखौ सिनायो ना होनना बुंदों नों अबेनिनो सिंगेल अनजालिखौ सिनायोना सिनाया सोंदों आरोना अनजालिया भगवान ना भगवान दीदी बोला है खाता हो घर हाय भाई वजह बिलीबा बहुत सुंदर लग रहा है बोला है ओके दिल्ली थेंक यू होनदो सिंगेला मा गामि होनदों मा गामिनो सिंगेला सोंदों आरोना ओमफ्राय जा लिसमेना लाइसमेन आप अकेले है क्या बोला मैं अकेले नहीं है बेटा है मेरा बेटा भी है शादी हो गया बोला हाँ शादी हो गया बेटा है मेरा बेटा भी है ओमफ्राय जा बिलीबा आप मेरा वीडियो क्यों नहीं देखता है अच्छा आपका वीडियो फिलिप ओके नार्जारी ओके नोटिफिकेशन मतलब आता है तो मैं देखती हूँ ओके मैं देखूंगी एलबी रखने के बाद फिलिप नर्जारी आप मेरा वीडियो क्यों नहीं देखता है बोला ओके मैं अय्या हेलो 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 गाइस कौन है प्लीज लाइक करो चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ ओके फिलिप मैं जो आपका वीडियो है ना इसको मैं देख के दे दूंगा देख के दे दूंगा मैं फिलिप ओमफ्राय सिंगेल बया बाक्सा बागान भारा होनदों बाक्सा बागान भारानिनो सिंगेल बया लिसमेना हाय बेरना हाय ओमफ्राय जा भगवान मान को नेपाली हो क्या बोला नहीं मैं बोरो हूँ ओमफ्राय जा DM मान के दीदी मैं त्रिपुरा से हूँ बोला है ओके आप त्रिपुरा से है ओमफ्राय ऑर्गेना मैं भी बिजी हूँ सोर दंमोन सनाफोर आङो एलबि दोननोसै दे टाइमा नै बारलायबाय दे सोर दंमोन सनाफोर बाय बाय लानोसै दे सबको बाय बाय गाइस कनता सोर दंमोन हाय
बिया आं बाजै दिनैसो एलबि भिडिअ नुबाय नोंखौ होनदों बि नार्जारिया जा ओइ बाजै दिनैसो एलबि भिडिअ नुबाय नोंखौ होनना बुंदों आरोना दिनैसो नुबाय आरोना ओमफ्राय जोंहा बनजोमि हाय होनबाय आरोना अके लाइक दा होनदों फिलिपा जा लाइक दा अके थेंक इउ लाइक दा होनबाय आरोना लाभ आं लाइक दा होनबाय थेंक इउ ओमफ्राय अजाया थाथ'दो बाजै सना आं ओंखाम जानि बाजै दे अजाया आगै जादो दे ओमफ्राय बिलिबा अके ओमफ्राय जा बाद में वीडियो देखो अभी कमेंट पढ़ते रहो कमेन्ट पढ़ते रहो अके आङो खिनोसो होनदों लाब आंहा सोर जाखोहाय आं खिनोसोनो नागिरदों दे हा मिनिबाय दे खिदो दे बाय बाय बिके किउट बाय खिनोसो नागिरदों सोर बेनो आं खिनोसो नागिरदों दे खिबाय थादो दे नोङो लाब आं ओमफ्राय आयु मा नाम लायो बाय बाय बिके किउट होनदों अके बाय बाय दे बाय बाय बाजै सना होनबाय आरोना अके बाय बाय बिके किउट मिनिदो आरोना गबिना मा मोखा जाबाय नामा ओंखाम जाबाय नामा सोंदोंमोन नामाब्रा गबिना बुजियासै दे दे होमबा नानि सना दान होनबाय आरोना जोंहा सिंगेल बया अके होनबाय बिके किउट अके दोननोसै दे सनाफोर मैं अभी रखती हूँ बाय बाय सबको आं मोनसे माबा खालामनानै बाय बाय गाइस बाय आसामाव गुसु जाबाय नामा बाजै होनदों जोंहा बिस्टिया गुसुआ एसे जादों आरो बारा जाथ'वाखै रतन love you okay guys bye single lagi aman ke next time तुम्हारा आङो लेंग्रासो बिके किउट होनदों लेंग्रासो आदसा हामाखै आरोना दाबो जारला दे नोंजोंबो ओइ नोङो एलबिखौनो माबायना एलबि होला नामा बिदि टाइमाव ना मर्निंआव दा आंहा मा होनो स्कुल थाबाथाय स्कुल गैयाबाथाय 7:30 जालायो सिखारनाया फात्ता मोना ओमफ्राय स्कुल थाबाबो फुङाव सोलाबा दे फुङाव होयो ना मायोमोनथाय फात्ता मोनलाया फुंनिखौ सम समसो एलबि होयो आं अके ओमफ्राय अनजालि नाम्बारखौ हरलाय सिंगेल बया अनजालि नाम्बारखौ हरलाय होनदोंमोन नै दे 6:30 PM आव फै दा आदसा अके दे बाय बाय दे सनाफोर ओमफ्राय जा केबि फैदोंमोन आरोना हाय केबि हाय ओमफ्राय थानो हाया जाना बाजै गुसुआव जा बेसेबांखौ थानो हाया जोंना बाजै गुसुआ काश्मिराव होनदों काश्मिराव आरोना काश्मिरावथ' गुसु जाखायो खोमा ना ओमफ्राय जा नाम्बारखौ मेसेन्जारावसो लायो आं हा आदसा बिदियावसो लानांगौथ' आरो दे दोनसै दे बाय बाय दाननोसै आं ओमफ्राय आसा अनजालि मांखो दालाय बोरै हमनानै मिनदों दालाय बोरै होनदों नै
नाथाय रावबो नाम्बार हरा हा थैबाय नाम्बारखौनो लाबाबो डिलिटसो खालामफिनोबा नोङो लानानै मा लाबब्रा नाम्बार लानानै मा लाब डिलिटसो खालामफिनोबा बिगि किउट नाम्बारबो हरा हा हरगासिनो आङो मेसेन्जाराव नोंनिखौ हरना दोनलै ओमफ्रायसो हरगोन आं थैबाय दाना खम जारला स्क्रिनावनो होनदो मानसिफ्रासो खम जारला ओमफ्राय अनजालि होनदोंमोननो सिंगेल बया अनजालि रायज्लायहरदोंमोन नै मालाय सोरनि डिलिट खालामखो हो हा माला सोरनि डिलिट खालामखो हा डिलिट खालामफ्लांलाबायो ने गावहा गरम जाबाथाय आंना लास्टआव 094 होनदों आरोना नोंना लास्टआव बिदि आरोना बे लास्टआव बुबा माथो माबासो फैयोलाय बे मा नाम्बार जागोन बेलाय गिलु बालुलाय बे नाम्बारा मा जागोन बेलाय बेयाव रायज्लायहरनानैलाय थैगोनलै 094 आव बुबा माथो नेट नाङाखैसो होनजागोनदां अनजालिया जाया मा नाम नोंना नों अनजालिया जायामोन मा नाम नोंना नोंनिखौ हर होनदों नै अनजालिया नोंनिखौ हर होनदोंमोन नै दे हरनोबा हरलायलायदो दे आं दोननोसै नालाय ओमफ्राय जोंहा नागागमा जामानखो खुलुमबाय फ्रम मणिपुर बोला खुलुमबाय अके मणिपुर से हे ओमफ्राय जामानखो मानसिफोरनि सिगाङाव मानो बिदि खिथायो हा थैबाय खम जारला दे मेसेन्जाराव हरगोन आं थैबाय दे होमबासो माबा जायोलै फि जायो भाइरेल जायो हा खम जारलालै खम जारला नामा नोंसिनिया रावा जम खासुबि मा लिरखो सिंगेला मा होनखो मिथिंगा होनदों हाय आब' होनदों मिथिंगानो नामा ओमफ्राय जोंहा फुंजाया हाय आब' होनबाय आरोना हाय आगै खन्थाइया जोंहा मिनिबाय नै भाइरेल नामा ओरैसो मा होनो सिंगेल बय आगै हरगोन ना हरलायगोन नामा अनजालि आगै नाम्बारखौ आं दाननोसैमोन सनाफोर दे हरलायनोबा दे दे हरबाय आं मेसेन्जाराव हा ओरैसै खम जारला सिंगेला कलमि होनदों हाउ आर इउ होनदों सुदेश हाउ आर इउ आइ एम फाइन होनदो मिक्सा हाय होनबाय जा दे लालायदो होनदों दे लालायदो दे नै कलमि होनबाय नै सिंगेल बया कलमि होनदों ओमफ्राय जोंहा गैला आं दानथारनोसै दे एबारबा सनाफोर क्लिपनो थैबाय बायबाय दे जोंहा सोर दंमोन गासिबखौबो बायबाय ओमफ्राय खन्थाइ लाबाय आं हा होनदों खन्थाइ लाबाय आं होनबाय जोंहा नै माबाया लाब आंना अके बिके किउबाय फाग्ला बड' आगैया हेल' होनदोंमोन आरोना हेल' आगै
मा उन्दुखोसै ओमफ्राय जोंहा लाइक डान 46 होनदोंना थेंक इउ फाग्ला बड' आगै ओमफ्राय जोंहा खन्थाइ लोगोआ दे फैजोबदो बायबाय होनदों दे फैजोबदो बायबाय र' सर्ट भिडिअ हगारनि आं होनदों अ दे नागारदो दे मा होनो लाब आं ना ओमफ्राय जोंहा खन्थाइया मा होनखो एलबि होनायखौ दानफिन जागोन ना जाया होनदों दानफिन जायो ना जायाथाय आंबो दोनजोबदोंसो खन्थाइ लोगो दाननाङा खोमाहाय पाब्लिक खालामनानै दोन खन्थाइ लोगो ना माने वाच टाइम नांगोन ना नोंनोबो WT नांगोन नालाय खन्थाइ लोगो पाब्लिक खालामनानै दोननांगोन दां ओमफ्राय जोंहा आंहा मा होनखो लाइक नांबावगौ नामा नोंनाव दंबावो आरोना लाइकआ भिउ मोना होनदों दानजायो नाथाय WT भिउ मोना अके दा मा होनो नै खन्थाइ लोगो मा होनो दानजायो नाथाय WT भिउ मोना होनदों WT भिउ मोनानो ओमफ्राय बेखायनो नोङो दाननाङासो आरोना खन्थाइ लोगो नोंनोथ' नांगोन ना ओमफ्राय जोंहा खन्थाइ लोगोआ होनदों ओमफ्राय जोंहा मिक्सआ बहुद सुन्दर होनदों जोंहा मिक्सआ सोर जाखोमोनथाय ओमफ्राय ओरैनोसो मा होनखो ओरैनोसो होनायदोंमोन दसे होनदों जोंहा ओमफ्राय जोंहा खन्थाइया होनदों एसे होनायाबो दोनजायोलाय खन्थाइ लोगो फिसानो फिसा होबाबो सिंगेला खन्थाइ हावारि हमबाय नै ओमफ्राय र' लाइक होफैनि आं होनदों ओमफ्राय लाइक होफैनि आरोना ओमफ्राय खन्थाइया मा होनगोन जेबो प्रब्लेम जाया दा होनदों जेबो प्रब्लेम जाया खोमा ओहो खन्थाइ लोगो ओमफ्राय होनदों खन्थाइ लोगोआ होनबाय जोंहा गरमा जोंहा लाइक दा होनबाय आरोना गरम गरमाबो आरोना अके खन्थाइया होआ आङो दानफिनो होनदों होनानै आं दानफिनो होनानै दानफिनो आरो नोङो प्रब्लेमथ' जाया खिन्थु माबा मोना खोमा आरोना पाब्लिक खालामनानै दोनजायो जेबो नङाथ' खन्थाइ दानाबाबो जायो गरम सोखा आंबो हा होनो गरमथार आरोना ओमफ्राय जोंहा फुंजा बर'आ आब' ओंखाम जाबाय नामा होनदों जाथ'वाखैनो खन्थाइया जोंहा माखासे दं होनदों माखासे दं आरोना अके एलबि डिलेट खालामबा लस जायो खन्थाइ होनदों खन्थाइ एलबि डिलेट खालामबा लस जायोनो ओंखायनो माने डिलेट खालामनाङा आरोना खन्थाइ लोगो ससे होनायफ्राबो दोनजायो खन्थाइ लोगो ओमफ्राय जोंहा खन्थाइया गरम होनना मिनिदो आरोना ओमफ्राय लाइक दान आरोना अके लाइक दाना जा मिनिबाय आरोना सोरलाय लाइक दान सोर जालायखो लाइक दानालाय थैबाय ओमफ्राय जोंहा जा बर'आ आं नाम्बार हर नोंनिखौ होनदों आब' नाम्बार हर नोंनिखौ होनना बुंलायबाय फुंजा बर'आ सोर जालायखो फुंजा बर'आ थैबाय दाना ओमफ्राय सिंगेला अनजालि कलानो कल नों ना मा होनखो बिखे किउदे मा दं थैबाय ओमफ्राय लाइक दा होनदों बिखे किउना मिनिदों आरोना अके खन्थाइया जा मा होनखो थैदो होनदों थैबाय मालाय थैदो होनबाय जोंहा लोगोआ अके ओमफ्राय फुंजा आंनाव नाम्बार गैया होनबाय जोंहा लाइक दाना फुंजा आंनाव नाम्बार गैयानो हा मिनिदों आरोना फुंजाया
Bây giờ Birendro, hi Berna. Okay. Ôi anh đàn nó say like đàn, subscribe đàn. Ai thì bài like đàn. Oh, subscribe đàn à? Where are you from, Berna? Rosan, YN. I am from Assam. Birendro, how are you? I'm fine. Subscribe đàn, like đàn. Chứ mama nam like free gần hay. Oh yang dan saya sudah dan yang thay mà ra thật là mà được. Bye bye deh, bye bye gas ke bade dan thân siang ser sedong sudah con he. Coba yang